Hello everyone, once again welcome back to my channel. खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोसे इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङैनो मोजां दं। दिनै आङो सासे आंनि बियादै फिसाजो एलिजा बसुमतारीनि बार्थडेआव दंफैयो। नाइस आंनि बियादै फिसाजो दा बे बार्थडेआ दा सोलिगासिनो दङ। दा भिडिअखौ स' लोगोफोर स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो, बिराद इन्टारेस्टिं जागोन। भिडिअ विल बी भेरि इन्टारेस्टिं, स' नोंथांमोना नायलांबाय थादो, इन्जय खालामलांबाय थादो। गथ'आ एलिजा बसुमतारी आंनि बियादै फिसाजो। नाइस बार्थडे एलिजानि ना, एलिजा ट्रेडिशनेल ना आवाज सावगोरबाय फार्स्टआव। औ बिबौ एलिजानि। स' लोगोफोर ट्रेडिशनेलि जेनाखि फुजा होनाय दंमोन बे फुजाया जोब्बाय। गुरु दक्षिणा हरनाय फुजा होनायनि उनाव जेखिनि रेसपेक्ट खालामनानै दक्षिणा होयो जोबनायनि लामायाव फैबाय। मा मोनजाखो एलिजा? हा नाहरलाय मबाइलाव नाहरलाय ओरै मा मोनजाखो? आं हा सेन्टार फ्रुइट मा मोनजाखो होनदों ओरै दे होनलाय केमेरायाव होनहरलाय हाय होनहरलाय हाय। ओमफ्राय मा मोनजाखो होनदों? किन्डार जय। अ हो आइ सि। फिसाजोनि एलिजा बसुमतारीनि जोनोम सान ना? हेपि बार्थडे। अच्छा दे नाहरलाय एलिजा। हेलो हाय हाय ओके थैंक यू। Hi guys, the birthday celebration is still going on, so please keep supporting me. नायबाय थालांदो बिदिब्ला लोगोफोर गाइसमोन दहायना ट्रेडिशनेल दाना मडार्न टाइप केक खानो नारबाय नै जारौ एलिजाबेथ बसुमतारीनि बार्थडेनि बिबौ बिमायं बिनानाव बाजैनि बिगुमै आंनि बिदा नैबे बाजै बे गथ' एलिजाबेथ बे बिनानावनि फिसाला बिब'नि फिसाला दे बुथे बिनानाव सासे बेयो बिबै मेथाइ खन्द' मेथाइ खन्द' एसे Happy birthday to Eliza. Okay eat bas Mamin bơ deh. Mamin bơ deh. Mamin bơ deh. Oh ya, nice looking. Mamin afun. Funjab, mamin af. Hai deh. Happy birthday nih. Nih, tuh ini bajin tuh. Hendo. Sana. Dia tuh mami happy birthday. Happy birthday to me.
Papa nitu tuh wasi dia. Ani menunggu-nunggu ani खालामबायसो. फैद'. दैथुन. खुंथाय फैदो. थांगौ. Đây, không thấy không có. बिमायाबो लिंबोआहाय. सोलाहरहो बेखौ सोलाहरहो आनैनो. दे बेखौ. Lawan orang lain. बेखौ आंनाव दोन. सिखाखौ सिनांनानै आनैनाव थुहरदो. Sao đi chưa? Kadin be. Aduh, betul. Dia, Istau lang. dia. Han chị. Bisa sana hả? Phụ này mang cũng không lời được bộ. Vâng, Rồi bóng. dia. Bikin orang hai masuk lah ini lah susu. Madin dulu. Kontor pun ada. Kontor. Dia, dia. Hai ăn hư. Dia ada. Dia phi được. Đây. Ada ini dulu deh. Cha cha. Dạ đôi xà dữ nice đây này English học nè nice dạ đôi xà dữ không thép quý vào mình giờ của mình Begitu kamu dia sampai kamu. Begitu kamu dah ada nggak kontor? she is cutting the cake and Neri dang she no. Hama tuh. Angno jangan lu dengar ya ma dari susu trying Biar sih kenapa malah sama. lang lay lá lá mà bao nhiêu lay ra you na cute thân na she is so cute love you guys menot love you guys Adi no deh. Dia adi no deh. Hai nani hode? Lalu apa? Hode adi nih. Thank you Boria Jadi kalau akhir kalau. đây hai chuyên gia là đây học bài đấy phải không Coba. Boria thank you hello guys नोंथांमोना confuse जादों जानो हागौ दहाय ट्रेडिशनेलि माने ट्रेडिशनेल नेमजोंहाय आवाथि सावनानै फुजा होखांबाय दानिया जाहैबाय नोंसोर नुनाया बे जाहैबाय मडार्न टाइपनि जों ट्रेडिशनेलखौबो फालियो आरो लोगोसे जों मडार्ननि जोंहा मडार्नजों गोरोबफानानै थानांगौना बेनिखायनो मडार्न एजनि माखासे नेमजोंबो जोङो थांदों बेनिखायनो केकखौ गाइसमोन नोंथांमोननि सिगाङाव हानानै दिन्थिबाय नङा होमबा एसे होनहरदो बाजैयाबो बिमाया आंनो दोबौसो हैदों नांलायलामोन ना ओइ जारौसो Beda mame bro. र नानिखौ नेदों एलिजा बसुमतारीखौ मोननैबो मेथडजों मोननैबो नेमजों फालिनाय जाहैबाय बरिया नङा होमबा बिराद इन्टारेस्टिं स' इन्टारेस्टिं नङा होमबा बिनि थाखायथ' बयनिबोसिम लाइकआथ' होथारखानांसिगोन नायगिरिफ्रा ना होमबा Beda, buybu. औ Tarambai, purmulangbai, karena dia, nah kita Hai Babu Mana beli Babu Hai Kentang Daitun Bromo Hai Nah Babu Dia. Aku kayak lihat kayak mana. Jangan cuma nak cai ini yang nang le ya. Kira खुंथायारि kira Bisa फंबाय आफा आदै Yayong pasti nih sih. Ayong देरसिन Videoku मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लाइक होदो. Happy birthday to you. Love you all guys.